डिमाकुसियाव UPPL राजखान्थि हान्जानि नोगोरारि जथुम खुंगोन। दिनै बेरगाव जिल्ला UPPL राजखान्थि हान्जानि बानजायनायाव डिमाकुसि हाथाइनि न'ब्लाङाव UPPL हान्जानि नोगोरारि जथुम खुंनाय जायो। मख'नो गोनांदि रायजो राजाफोरनो 2 खावसे बोसोराव हान्जाया जौगानाय फारसे खामानि मावनाय, फैगौ लोकसभा बियाब बिसायख'थिखौ लानानै सांग्रांथियारि लाबोनाय आरो थांनाय बावैसो सान सिगाङाव BPF राजखान्थि हान्जानि आफादगिरि हाग्रामा महिलारिया भारतनि बिसायख'थि आय'गा फोसावनायखौ लानानै रायजो राजाफोरनि सिगाङाव बायदि बाथ्रा बुंनाय बे मोनथाम आयदाजों बे हाबाफारिखौ खुंनाय जादों होननानै BTCनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा आरो 69 नं उदालगुरि बिधानसभा बियाबनि MLA गबिन्द्र चन्द्र बसुमतारिया फोरमायो। इलेक्शन कमिशना बावैसो टेलिभिजन कमिशननि रिपर्ट को लानानै गोबां राजनैतिक दल बा अराजनैतिक दल बा कम्पानि रिएक्शनखौ फोरमायदों आरो बे जों UPPL हिसाबै जितु रिपर्ट ओंखारदों बेखौ गोजोननायखौनो मोनदों। मोननैसो दाबि जाफुङाखै खिन्थु अब्लाबो जों बाराबनाय मोनाखै, जों गोजोननायखौ मोनदों। मानोना जोंनि दाबि मथैनो दिनै बिटिआर ओनसोलखौ लानानै जि गोदान एसेम्बलि कनस्टिटिउसन दाबाय, सिगाङाव जोंहा 12थाल'सोमोन, 12थाखौ जों 15था मोनबाय आरो बे जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा। आरो जिखिनि समस्ति दादों बे अनलि उइदिन द बाउन्डारि अफ बिटिआर बिनि थाखाय जोबोर मोजां जादों। बेनिफ्राय जों मोननै दाबि खालामदों, मोननै पार्लियामेन्ट समस्ति जानांगौ होननानै क'क्राझार आरो उदालगुरि। दा क'क्राझारा जाबाय आरो बे रिजार्भ सिट जाबाय, खिन्थु उदालगुरि जानांगौ होननानै दाबि खालामदों, जाफुंनाय जायाखै। आरो इलेक्शन कमिशननिफ्राय मोनसे माबाया बेखौ मिथिहोदों जे बिटिआर ओनसोलखौ लानानै मोननै समस्या जानायाव पपुलेसननि सर्टेज दं आरो बेनिखायनो उदालगुरिखौ जि दाबि खालामनाय बेयो जाफुङाखिसै। खिन्थु दा आगोलनि जे मंगलदै समस्तिनि एसे सोलाय सोल' खालामनानै सिगाङाव 10था समस्ति, खिन्थु दा 11था एसेम्बलि समस्ति सरजाबनानै दरंनि 3 समस्ति, जोंनि बिटिआरनिफ्राय 6था समस्ति आरो कामरुपनि 2 समस्ति, गासै 11था समस्ति सरजाबनानै मंगलदै समस्तिनि नामखौ दरं होनना बुंदों। खिन्थु जों दाबि जानाय बिदिनो सावरायलायबाय थादों, रिकुवेस्ट खालामबाय थादों जे बे दरं जानांगौ, मंगलदै जानांगौ, उदालगुरि जानांगौ। आरो इतिमধ্যে जों বিভিন্ন सोर्सनिफ्राय गम मोनदों जे लास्ट जितु रिपर्ट जिहेतु जोंहा 11 तारिखहालागै हियारिं लाबावगोन, बे हियारिं जोबखांनायनि उनाव जि रिपर्ट फैगोन बे रिपर्टआव बे समस्तिनि मुङा उदालगुरियानो जागोन, बेखौ आसा खालामदों। बेनिखायनो जों आरो रिकुवेस्ट खालामदों जे जोंनो दरं नांगौ, माबाबो नांगौ, मंगलदैबो नांगौ, उदालगुरि नाम दानांगौ। आरो जों आसा खालामदों जे इलेक्शन कमिसन जोंनि रिकुवेस्टखौ, जोंनि खावलायनायखौ खोनासंगोन आरो नामा उदालगुरि। बे समाव नुनो मोनदों जे माने पलिटिकेल लिडारनि कनसेप्ट दङ होननानै बुंदों आरो माने बिसायख'थि आय'गा ओरैनोसो। हाग्रामा महिलारिया आसलते इलेक्शन कमिशननि जि पावार, जि अथरिटि बेखौ जेबोखौ मिथिया। इलेक्शन कमिशना ओरैबायदि संगठन, जाय संगठना प्रधानमन्त्री आरो राष्ट्रपतिनि खोथाखौबो खोनासङा। बिथांमोना सिद्धान्त लायो कनस्टिटिउसननि उपराव, कनस्टिटिउसन जिखुनु प्रभिजनखौ बिथा खालामनानै गासैबो सिद्धान्त लायो। आरो बेनिखायनो हाग्रामा महिलारिया बेबायदि बाथ्रा बुंनानै जोंनि UPPLनि सायाव, आबसुनि सायाव बा UPPL आरो आबसुनि लिडारफोरनि सायाव जि दाय जाबसिनो होनो नागिरदों बे नंखाय। आरो बिथाङा इलेक्शन कमिशननि पावारखौ मिथिया, इलेक्शन कमिशनखौनो मिथिया। बेनिखायनो बिथाङा जाहाथा मन्तब्य होदों आरो बेखौ जाहाथे रायजो राजाफोरा रावबो फोथाया, बेखौनो खावलायदों। बे एसेम्बलि सेगमेन्टआव बिथांमोनखौबो सोसननायनि मोनसे राहा गैया। बिटिआर एग्रिमेन्ट मथे सिमा एक्सटेनसनाथ' जागोन, हयथ' खोब बारा इमिडियेट जायाबो जानो, खिन्थु जागोन। एग्रिमेन्ट मोनसे जाबाय, इतिमध्ये स्टार्टबो जाबाय, फार्स्ट स्टेप दावगाबाय, बिदि बाखि स्टेपफोराबो जागोन, खिन्थु हयथ' किसु सम नांनो हागौ। दा जायोब्ला जुदि सिमा एक्सटेनसना जायो अब्लालाय जिहेतु आसलते दिनैनि जितु रिपर्ट, दिनैनि जितु डिलिमिटेसन रिपर्ट, बेयो 2007आवनो जानो गोनांमोन। मात्र असम सरकारा बेखौ NRCनि खामानि सोलिबाय होननानै बन्द खालामना दोनदोंमोन। बे 2007आव जानो गोनां डिलिमिटेसन रिपर्ट, बेखौ जों इमप्लिमेन्ट खालामगासिनो। ओमफ्राय ओरैनो नियम मथे जिहेतु एभ्रि 25 इयार्स मोनसे डिलिमिटेसन माबा जायो, सिमा निर्धारण जायो। बेबायदिसो 2026आव
डिलिमिटेसन कमिटिया जाफिनगोन आरो बेवहाय दिनै जेफोरखौ जाफुंजोबहोनो हायाखै जों आसा खालामदों 2026आव अल इन्डिया बेसिसआव जितु डिलिमिटेसन कमिटि जाहैफिनगोन बेवहाय जों लुबैनाय बायदि जागोन आरो जोंनि एक्सटेन्डेड जितु बाउन्डारि बे बाउन्डारिखौ जाहैबाय बे इलेक्सन कमिसन बे रिपर्टआवनो इनक्लुड जाहैगोन उदालगुरि पार्लियामेन्ट जितु कनस्टिटुवेन्सि बियो जिहेतु बर्तमान पपुलेसननि सायाव जनसंख्या खमखाय बानायनो हाया होनना बुंदों जों आसा खालामदों जे जोंहा पपुलेसनाथ' बांलांबाय थागोन आरो बे सानसेबाबो दिनै जायगाबाबो बिटिआर ओनसोलखौ लानानैनो मोनसे पार्लियामेन्ट सिट जाहैगोन जों बेखौ आसा खालामदों आरो जायोब्ला बेयो हयथ' एसटि रिजार्भ जाहैगोन कारण एसटि पपुलेसना बेवहाय बारासिन दं क'क्राझारनिफ्रायबो उदालगुरियाव बांसिन दं बेनिखायनो जों नेक्स्ट हयथ' 2026नि डिलिमिटेसन कमिटिनि जि रिपर्ट फैगोन बे समावनो जों उदालगुरि पार्लियामेन्ट सिटखौ मोननो हागौ आरो बेवहाय जों अन्तत बे सिटखौ रिजार्भेसन सिट हिसाबै मोनहैनो हागौ दिनै भेरगाव जिल्ला UPPLनि दैदेननायाव गोदानै समस्ति दाफामफिननाय लकसभा आरो बिधान सभानि बेखौ लानानै जोङो रायजोखौ लानानै सावरायबाय आरो सावरायनायनि गुबै जाहोनानो जाबाय जिहेथु आसामाव लकसभा आरो बिधान सभानि जि गोदानै दाफुंनाय खामानि बेखौ भारतनि बिसायख'थि आय'गा मावदों आरो बिनिनो मोनसे ड्राफ्टिं मोनसे नटिसा ओंखारदों बावैसो सिगां आरो बेखौ लानानै जोंनि गेजेराव गोबां सोंखारिलायनाय बेले बेजे बायदिसिना बाथ्रा जोंनि गेजेराव सिखारलायबाय थादों आङो गिबियावनो दिनैनि बे मेलनि गेजेरजों भारतनि बिसायख'थि आय'गखौ आङो साबायखर जासिगोन मानो होनना बुङोब्ला बिटिआरआव जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव हारसिङैनो मोन 15 बिधान सभा समस्ति बिथांमोना दाफुंनो थाखाय खामानि मावबाय आरो क'क्राझार लकसभा समस्तिखौ आवगायनि बायदिनो एसटिनि थाखाय रिजार्भेसन लाखिदों बिनि थाखाय आं बिथांमोननो साबायखर जासिदों आरो मोनसे खोथाखौ खावलायनो नागिरदों रायजोफोरा जिहेतु लुबैदों जों जिहेतु लुबैदों बिटिआरनि बिधान सभा समस्तिखौ लानानैनो दा जायखौ दरं होनानै आसाम आरो बिटिआरनि बिधान सभा समस्तिखौ लाना दानो नागिरदों बेखौ जाहाथे बिटिआरनि बिधान सभा समस्तिखौ आन्था लानानै अदालगुरि समस्ति लकसभा समस्तिखौ दाफुंनानै होयो बेखौ जोङो खावलायदों आरो दिनैनि नैबे मेलनि गेजेरजोंबो जों खावलायहरदों आरो जोंनि UPPL दोलोआबो बिनि थाखाय सिगाङावहायनो मेम'रेन्डाम गथायबाय निर्बाचन आय'गनो एबा बिसायख'थि आय'गनो आरो खोब सम्भब बिथांमोना बेखौ सानगासिनो दङ आरो जोंहा फुल कनफिडेन्स बे हाबाफारिखौ बिसायख'थि आय'गा जोंनो मावफुंनानै होगोन गोजोनथाव खौरां आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों देहा सोलोंथाइनि मोनसे मोजां खाबु 2023-2024 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआव सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो क'क्राझार सोहोरनि जेटी रोड गोजोनपुरी गांजेमा बाजारनि उल्था फारसे साखाथियाव थानाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स सोलोंथाइ फसंथानाव सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा साख्रि मोननायनि खाबुखौ खालामनानै लानो हागोन भारत सेवक समाजजों गनायथि जानाय बे फसंथानाव 2 बोसोर समनि थाखाय मेडिकल लेबोरेटरी टेक्नोलॉजी BSS डिप्लोमा एसिस्टेंट नर्सिंग फर्स्ट एड पेशेंट केयर डायलिसिस टेक्निशियन OT टेक्निशियन फिजियोथेरापी डिप्लोमाजों लोगोसे 1 बोसोर समनि थाखाय ICU टेक्निशियन रेडियोलॉजी टेक्निशियन डिप्लोमाखौ लानो हागोन बेफोर डिप्लोमाखौ आबुङै सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा गोरलै राहाजों साख्रि लानायनि खाबु मोनगोन गोसो गुदुं सोलोंसाफोरा रोखायै मिथिनो थाखाय 9821663110 6002559220 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन नङाब्ला क'क्राझार सोहोरनि इउनिभार्सेल डेन्टेल एन्ड हेल्थ केयार सेन्टाराव फैनानै थोंजोङै खौरां लाफैनो हागोन